बुंनो थाङोब्ला दिनै करेन्द्र बसुमतारीखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथाङा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरिमोन सासे गोख्रों आफादगिरिमोन बै समाव आसुनि आन्दलन समाव बिथाङा दैदेनदोंमोन आरो बिथाङा गोख्रों भाबै दैदेननानै बर' जातिखौ खौसे गोजोन खालामनो थाखाय नाजाबोग्रा आरो सासे समाज सिबियारि लोगोसे सासे हारिमायारि जायखौ माने नेशनेलिस्ट लिडार होननानै बुंदों सासे भिजनारि नेता भिजनारि लिडार्स होननानै बुंदों बे करेन्द्र बसुमतारीया थांनाय 3 अक्ट'बर खालि बिथाङा गावनि बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जालाङो आरो जों बर' हारिया बिराद माने खहा जादों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समाव दैदेनबोनानै बिथाङा लेङाइ आफादगिरिमोन आरो बिथाङा बै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जिथुनिखि बर'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय BPSC दादोंमोन बे BPSCनिबो बिथाङा चेयारमेनमोन आफादगिरिमोन दा बेखौ नायोब्ला बिथाङा सासे राजखान्थिगिरिल' नङा बिथाङा उननि बेलायाव पानेरि बिधान सभानिफ्राय MLA जादों बेनि उनाव खुन्नै मासबादनिफ्राय जादों दा सासे राजखान्थिगिरि हिसाबै सासे समाज सिबियारि हिसाबै सासे बिथाङा लिरगिरिबो आरो सासे बिथाङा हारिमु सिबियारिबो आरो गेलेनायावबो बिथाङा आखा फाखामोन दा बे सासे गोबां गुननि सासे सुबुङा दिनै माने अबथाराव जिउ गोमाबाय आरो बे जिउ गोमानायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर हारिमायारि आफाद आरो रायजो राजा माने दुखु फोरमायदों आरो दिनै न'खरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन आफादफ्रा दिनै ज' जानानै रायजोआरि सारादुखौ बाहाय खुंदों रौता सारिआलियाव बेहाय गोबां मानसिफोर नुजाफैदों आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों लोगोसे रायजो सभानि MP रोंगोरा आरो BTRनि चिफ मानबगेदेर प्रमद बर'जों लोगोसे गोबां MLA MCLA EM आरो गोबां समाज सिबियारि आरो सानसुमै बेवहाय नुजाफैदों आरो करेन्द्र बसुमतारीनि रुंसाराव बयबो दुखु फोरमायदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो बेखौ बयबो आरज गाबदों आरो दिनै फुंनि बाहागोआव ब्रह्म धोरोमनि बे बिथांमोना धोरोमारि खान्थिजों आरो बाथौआरिफ्राबो बा ख्रिस्टानफ्राबो आरो मुस्लिमफ्राबो आरो गुबुन गुबुन सत्संगि जायफोर दङ बिथांमोना बेवहाय मास प्रेयार खालामदों बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेखौ नायनानै जों बुजिनो मोनो जे करेन्द्र बसुमतारीया सासे राजखान्थिगिरिल' नङामोन बिथाङा सासे धोरोम सिबिसुलामोनबो आरो बिथाङा जिउ जोबनायसिम बिथाङा अल आसाम ब्रह्म धोरोमनि सासे मैखोम बोसोनगिरिमोन आरो दिनै जोङो बेवहाय बिथांनि जिथुनिखि गोसोखांथि हिसाबै करेन्द्र बसुमतारी बिसम्बि बेखौ बेखेवनो आंखौ लेंहरदोंमोन आरो बे हिसाबै आङो बेखेवनानै होदों आरो बेवहाय आं आसा लाखिदों करेन्द्र बसुमतारीनि जिउ आरो सानस्रिया गासिबो बेवहाय बेरखांजोबदों आरो माखासे आसामनि माखासे फसंथान आरो आसामनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दुखु फोरमायनाय बेवहाय नुनो मोनदों आरो लोगोसे गाहाम हामलायथि जासिहरनाय नुनो मोनदों आरो करेन्द्र बसुमतारीनि गोजोर जाहाथे जिउमाया माने गोसोखांथि हिसाबै थाबाय थायो आरो न'खराबो बेखौनो आसा खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि जोंनि BTRनि चिफ मानबगेदेर प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंलांदों जे बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय मोनसे सावगारि आखिनानै मोनसे माबायाव गायसननाय जासिगोन आरो बिथांखौ गोसोखांथि खालामबाय थानो थाखाय बे खामानिखौ आखायाव लागोन होननाय जादों आरो बिथांनि माने बिमुंखौ थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफादफोरजों सावरायनानै बिथांनि बिमुंखौ थाबैनो फोसावगोन होननानै बुंदों आरो बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा दिनै बर' हारिया बिथांनि जिउ खहायाव जोबोर खहा जाबाय आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो आरो दिनै बे रायजोआरि श्राद्धआव जोङो बिथांखौ अराय गोसोखाङो आरो बिथांनि बै समनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टआव माने सोमावसारनायनि बै
बुब्लिखौ गोसोखांनानै जों सानो जे करेन्द्र बसुमतारीनि माने जितु बिहोमा बे इयुन जोलैनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थाथों। जोङो ओरैबायदि सानदों हि इज ए आर्किटेक्ट अफ बड' कमिउनिटि। आर्किटेक्ट होनना बुङोबा माने फसंगिरि माने बै समाव बगदा बिथाङा आसु आन्दलन समाव बिदिखि खेदा आन्दलन समाव बिथाङा आफादगिरिनि मासिखौ लानानै 1983-86 मायथाइ बोसोरथाम आरो बिथाङा बै समाव माने गस्तिगत संघर्ष जानाय समाव गहपुराव आरो 89आवबो ओरै आपार आसामाव सिमलुगुरि गहपुर आरो बायदिसिना नैबे भकतपारा दरंआव दावराव दावसि जानाय समाव बिथाङा करेन्द्र बसुमतारीया गोख्रों मोनसे स्टेन्ड लानानै गस्तिगत संघर्ष एथनिक क्लासेस बेखौ बन्द खालामनांगौ आरो बिथाङा अराय माने हिंसा बिथाङा भुटान स्टारनि हेंथायै सासे गोख्रों माने राव बुंग्रा सासे बुग्दात मानसिमोन आरो बिथाङा अराय बुङोमोन जे हाथियार कालचारजों मोनसे हारिया थांनानै थाया गोजोन थासारिजोंसो थांनानै थायो बेनिखायनो बिथांखौ होननाय जादों आर्किटेक्ट आरो बिथाङा अराय थैजासे खालि हारिनिल' खोथा सिन्था खालामोमोन न'खरजों लोगोसे न'खराबो बिथांनि न'खराबो मोजाङै सोलिदों नाथाय बिथाङा 100% 100% बिथाङा हारिनि थाखाय सिन्था खालामबाय बेखायनो बेखौ आर्किटेक्ट आरो समाज दागिरि हिसाबै माने आं सानो बिथाङा सासे आर्किटेक्टआनो सासे समाज दागिरि आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बायदि बिथाङा सासे बिराद गोख्रों दैदेनगिरि आरो हारिमायारि फसंथानफोरनि सासे बुग्दात दैदेनगिरि।